TD ADC habango jesek phan tongsak ababaino luku chubaju khlainani bagwi Salburum chaitogui tongo 12 ADC Ramchandagad amsaini borong gonang MDC eba TD ADC hapangni borong gonang EM Suhel deborma Salburum no sakbaithani ADC amsayo berai kereng kamio thagai lukurokni Jungjal cheri naitongo abaikino haino hai Ongkhorjak ADC amsaini kereng kamio te lukurokni thangpai klaibari lama hamyarno naika te kongrok salaika abahagino borong gonang EMno gana ubani kabedi lukurokbo konglam salaibari bisingtui khasrangjak eba khapulaijak koktomathru biskango EM Suhel deborma kokrika daktino olama Jungjal tongmorono jai khlaijaknai जों दिनै बार रामचन्द्र एडिसी कन्स्टिट्युएन्सी बिसिङ खबजाक जिनि मारा हादुक एडिसी भिलेज कमिटिनि आन्धाराव जिनि ब्रजनगर गामि ते जिनि श्रीराम चौधरी गामि ते जिनि माइन गथै दा जों हादिमारि हान्जागाव जिनि ककरो जों माइन गथै न बिनि जिनि आमसे गुरि जों गामि गुरि लेखा जे नुखुंगो सुबा जांनाय नुखुंगो माहाय बिपद कलायतने बंगनो थांनायखा जों सुबाननि बागै जों जिनि मार हादु एडिसी भिलेज को जिनि चेयरमैन बरंमान सुमित देवरम नेतृत्वे ते जिनि सिनियर लीडर जिनि काका तंगो लगिबो ते जिनि जत युथ्स तंगो ते गामि थाङो जों लुकुरबो कक सालायखा बनि लामानि प्रब्लेम बनि दैनि प्रब्लेम लामानि प्रब्लेम जों बाहाय सल्व खालामनो जेहेतु जों जिनि आम जायो जों गोबां मा जाथाय जों दैनि प्रब्लेम जों सल्व खालाय कमायना लामाबो जों जे फान दंसाक फान करिन बिसिं फानो जों बाहाय बनो जों तिखलाय जों बनो जिनि लुकुरम जों सेब्रिमन अमाय जि खलाय जिनि बरंमान सुमित देवरम बेलखन चाइतगुइ दङ जिनि अकरा सिनियर लीडर्स बेलखन चाइतगुइ दङ अमायनो जों गामि जों कक सालायखा अमायखना जों बसखं जरब तेबो जिनि आम जायरगो जों जिनि लुकुराव बायसो गोरोङै जिनि बुबाग्रानि वारियर्स जोंगै जिनि आम जायो जों अमाय जों लुकुराव बाय जों गोरोंलाय सामु खालाय